guys, जों दा बिजनि मोनबोबाय बिजनि नालाय दाथ' बिजनि मोनबोबाय जोङो बुंसो नामाब्रा गेट खुलानि जा बराय साजायनानै दोनखादों गेटआ बैथिंनिफ्रायसो दा फैफिननायाव देखायनोसै ओरैनिफ्रायसो बिदिनो ट्राफिकलै गासिमोन बोथा हरबा सोर थालांगोन फालौवैसो थालांगोन औ फालौवैसो लास्टआव सोर गैया बेलाय मा जाखो फांसन जायो बेयाव फांसन दाहाय फांसन जायो बेवहाय दाहाय फांसन जागोन आरोना मोजां नुयो अलासखिजोंनो माजों माजों खेबबाय थायो बेखौनो गारिखौ ओरै सफैनो मोनबावरा बोरै ओरैजाय बैयाव आं दोननायाव माबा पार्किं लाना खारजागोन नङा मबाइला दै सेखौ लाना खमदा गैया मबाइला गोसोसिन गैया दा जों लांगोना मबाइल लाना खारजानो हादों गोसोआ मानसि ज' हमजागोन जों लोगोसे ओइ दुखु जाना अरे भाई वहां एक जगह है আমাদের ভোলা আপনাদের থেকে মা কত আশঙ্কা হচ্ছে তাদের মধ্যে শুরু করে দেওয়া হয় কেউ থেকে শুরু করছে Like
Iya. Bisa sudah lah. Aisyah. Asli yang itu kebang kameraku. Asli yang itu kebang. Bijni pujani ni. Hah? Bijni pujani ni apa? Halo guys, जों दा थांफिननोसै आरोना बिजिनिनिफ्राय थांफिननोसै जों दा नेक्स्ट दुर्गा फुजा माने बलांगुरियाव थांगोन जों बलांगुरियाव जों नायलांबाय दा बलांगुरिसिम थांफिनसैलाय जों बिजिनि नङाबा खाना बलांगुरि थांसैलाय नायलांबाय दा बलांगुरियाव माबायदि जादों नायसै गाइस लेट्स गो खर' सिनायाखिसैनो सिनायखाबायना GoPro नांगौ GoPro जानाया जो GoPro सो मोननांगौलै हेला yang मोजां दे फुटलानो गेब्ला बे फुटलानो मोजांमोन हनै दारि गोलावबो जाना हरलाय नङासो Ya function जायो एबार माबाया गैया जायो